ब्लग भिडिअ लाबोदा बेखायनो बारा माबाबो बुंनो रोंलायलाङालै आइ सेट खामानि आरो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरजों मा मा मावलाङो हागौमानि नोंसिनो सेयार खालामनो नाजागोन आरो दा बेफोरबायदि आरो सान्दुं आरो गरममोन नालाय नंखायनो लांथियाबो ब्लग बानायबाय लोगोफोर दुखु दा मोनसै सासे लोगो आरोना बियो बुंहरदों माने फेसखौ माबा इउटुब बानायदो होननायखाय आंबो दिनै इउटुब मोनसे बानायबाय आरो लोगोफोर दा नोंसोरबो सापर्ट खालायबानो जाबाय लिंकआ पेजावबो दंखायो लिंक माबानो हागोन आरो थांनानै बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय जायनाखि फेसबुकनि फेमिलिफोर अननानै प्लिज डु सापर्ट नोंसिनिफ्रायबो सापर्ट मोनोबाथ' मोजां खोथासै लोगोफोर दे सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो एसे इसिबां माने नलेज गैया आरो माबा ओरैनो सिम्पोल भिडिअ जा हायो माने नेचारेल आरो मालायफोरनि बायदि फेक नङा जाहैबाय नोंसोरजों इन्जय खालामनो नाजागोन आरो लोगोफोर जिखिनि भिडिअ लाबोनो सानो ब्लग थाबैनो ब्लग सिस्टेमैनो हागौमानि माने भिडिअखौ एसे साबसिन खालामनो नाजागोन माने नोंसिनि सापर्ट नांगौ आरो ना लोगोफोर नोंसिनि सापर्ट नङाबालाय बोरै हानो आरो बेबो मोनसे बाथ्रा जायो भिडिअखौ बानायनायाव बानायनो हायो खिन्थु नायग्रा गैयाबा एसे गोसोआ उसुबिदा मोनोना बेनिखायनो नोंसोरबो सापर्ट होबानो जाबाय लोगोफोर आरो आंथ' एसेबां माने इदितबो रोंखाया रोंनाया ओरैनो जाखिनि बै भिडिअआव जा सिखारो बेफोरखौनो बानायो आरो इदितथ' रोंखाया जाहैबाय बर' हारिसो नालाय रायजोफोर आरो सोरबाफोर एसे इदितफोरनि माबा रोङोबा माने खोन्थाहरबानो जाबाय आरो मा एप्सखौ बाहायो नोंसोरो एप्स दंबा एप्सखौनो खिन्थाहरदो माने आंबो गोदानसो नालाय मिथिया जाखिनि माबानाय नोंसोरो मा मा एप्सफोरखौ बाहायो इदितफ्राव आरो बिदिनो बायदिसिना रोखोम इदित थायो नालाय गावबागाव आलाग आलागनो बेफोरखौ नोंसोरो अननानै खिन्थाहरबानो जाबाय नैबेनो आंनि मोजां मोननायखौ नोङो नंखाय साननानै गोरोन्थि बुजिलांबाय आंनि मोजां मोननायखौ नंखाय साननानै नों गोरोन्थि बुजिलांबाय फैयामोन मानो नोङो आंनि सिगाङाव औ फैयामोन मानो आंनि सिगाङाव